खुलुमबाय बयनिसिमबो दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा 70 बोसोरारि जथुम्मा खुंनाय जादों। बे जथुम्मायावनो दिनै बिथांमोना बागुरुम्बा बिखौ बिथांमोना बेखेवनाय हाबाफारि लादों। दिनै आङो बे बेखेवनाय हाबाफारिखौनो नोंथांमोननो दिन्थिनाय जागोन। बे बेखेवनाय हाबाफारिनि सिगां नोंथांमोना दायो बर' हारिमुनि मोनसे मोसानाय नुनो मोनगोन।
दायो नोंथांमोना नुनो मोन्दों दुलाराय हारिमु आफादजों सुजुजानाय बागुरुम बिसम्बिनि बेखेवनाय हाबाफारि। बे बिसम्बिखौ बेखेवो मानगोनां उदालगुरि जिल्लानि माजबाद हमिस्टिनि MLA चरन बर'आ। सार दुलाराय बर' हारिमु आफादा बिदि बर' सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय फोरोंथाइ बादा लानाय जादों। दायो बिथांमोना जोबोद मोजां खामानि मावदों। बेनि सायाव मा बुंनो नागिरदों? मोजां जामारदों जे जोंनि गेजेराव आजिखालि जि बर'नि मोसानाय दामनाय देनाय जथेस्थ' जौगाखाबाय, अब्लाबो जोंनि गेजेराव खैथामान इउनिफर्म गैयामोन। इउनिफर्म गैयैयाव जों बेबायदि हारिमु आफादा गासिबो जायगानिखौ ज' खालामनानै जेब्ला बेवहाय फोरोंनानै बिथांमोनखौ आरो फोरोंगिरि खालामोब्ला निस्सय जोंनि माने मोसानाय होन दामनाय होन गासिबो इउनिफर्म जाजोबगोन आरो। दिनै बिथांमोना 17थि बोसोरसालि जथुम्मा खुंनाय जादों। बेनि सायाव मा बुंनो नागिरबावदों? जि जथुम्मा जादों जों खायजामाथि हिसाबै जोंथ' खोब रंजानाय मोनदों। मानो होनब्ला हारिमु आफादनि जि 17थि बोसोरारि जथुम्मा जों खायजामाथि हिसाबै एबार खुंनो सुजुग मोनदों आरो आं मिजिंथिदों बे कनफारेन्सआ जाहाथे साक्सेस जायो। गोजोननाय थाबाय सारनिसिम बिदि मिथिनायनि थाखाय। दिनै दुलाराय बर' आफादा 17थि बोसोरसालिया जथुम्मा खुंनाय जादों। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों? खुलुमबाय। मा बुंनो नागिरदों होननाय लोगो लोगोनो मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन। जों दिनै बे 17थि बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय बर' हारिमु आफादनि बेजों लोब्बा लाखिनानै जोङो गासै 7 दिन जानुवारि 2 तारिखनिफ्राय जानुवारि 8 तारिखसिम जोङो मोनसे वर्कशप खालामबाय। बे वर्कशपआव माने जोंनि BTADनि बाहेरानिबो लखिमपुर, हजाय, गुवाहाटि, क'क्राझार आरो गोजान गोजान जायगानिफ्राय मानसिफ्रा फैनानै जोंनि वर्कशपआव बाहागो लाफैबाय। बिथांमोना मोजाङैनो सोलोंबाय। दा बे सोलोंनायखौ जोङो गाबोन जोंहा गेवलां मेलजों लोगोसेनो जोङो मोनसे डेमनस्ट्रेसन, बिथांमोना सप्तासे वर्कशप खालामनानै मा सोलोंनो हाखो बेखौ जोङो दिन्थिफुंनो बिथांमोनखौ खाबु होनाय जागोन। जों रायजो राजायानो नायगोन। दा बेनिखायनो आं खावलायनो लुबैदों जे नैबे मिडियानि गेजेरजों जाय बिथांमोना माने नायदों नुगोन, बिथांमोना जेन अननानै जोंखौ माने हेफाजाब होफैयो। दान्दिसे नुजानानैब्लाबो जोंनि प्रग्रामखौ मेहेर गोनां खालामो, आं बेखौ खावलायबाय। जोंहा दिनै नैथि सान, बे नैथि सानाव नै दायो मोनसे सेमिनार जागासिनो दङ दायो जौसाङावहाय। आं जौसांनि बाहेरायाव दङ। बे जौसाङावहाय जोंहा आलासि महरै जोङो एकदम गोजाननि आलासि सासे मोनबोनो हादों। बिथाङा माबानि त्रिपुरानि सुरजित देब बर्मा, जों बिथांखौ मोननो हादों। बिथाङाबो माने बे सेमिनाराव बाहागो लागोन। आरो बेनिफ्राय गाबोन जोंहा गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव जोङो गेवलां मेल बेखेवगिरि हिसाबै BTCनि कालचार डिपार्टमेन्टनि मन्त्रि बिथां मुस्रि बनजार दैमारिखौ जों मोननो हादों। आरो बेनिफ्राय गाहाय आलासि महरै जोङो हाग्रामा महिलारि आरो प्रसान्त बर', दुलाराय बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि, बिथाङाबो फैगोन। आरो खाम्फा बरगयारि फैगोन, बिथाङा लेङाइ गाहाय मावखुंगिरि BTCनि। आरो प्रमद बर' फैगोन, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि। आरो अनजालि दैमारिखौबो जों लेंहरदों, बिथाङा वुमेन जास्टिस फरामनिफ्राय। बिथांमोना बाहागो लाफैगोन। गतिके आं रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों जे नोंथांमोना ग्रुप ग्रुप माने जेसेबां हायो फैनानै माने जोंखौ दान्दिसेब्लाबो नुजाथिनानै जोंनि गेदारिंखौ खालामनानै देखायफैनांगौ खावलायनाय थाबाय। खैथानिफ्राय जागायजेनगोन बे हाबाफारिया? जोंनि हाबाफारिया ओरैनोथ' जोंना माबाया दङ, 11ता बाजियावनो बर' सुबुं मोसानाय आरो दिन्थिफुंनाय दामनाय देनाय बे जागायगोन। बेनिफ्राय 12ता साराय 12ता जानाय लोगो लोगो जोंनि गेवलां मेला जागोन। गोजोननाय थाबाय सारनिसिम बिदि मोजां मिथिनायनि थाखाय। खावलायनाय थाबाय। गासैबो बर' सुबुङानो जायफोरा माने खननाय दामनाय देनायाव बाहागो लायो, बिथांमोनहा माने दसे सम फैनानैब्लाबो गावनि रोंगौथिखौ देखायलांनो जों सुबिदा होदों। जोङो रिसेपसन कमिटिनिफ्राय दामनाय देनाय जगार खालामनानै होदों। दिनै 10 तारिखआव दा मोनाबिलियाव दङ। गोबां खनगिरि सफैबाय। आं साबायखर बावो बिथांमोनखौ जायफोरा सफैनो हाबाय। आरो गाबोनबो
माने जाय खनगिरि बिथांमोन दङ बिथांमोनखौ माने नुजाफैनानै जोंजों कन्टेक्ट खालामनानै दोंफा दोंफाब्लाबो मेथाइ खनलांनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय सारनिसिम बिदि मोजां मिथिनायनि थाखाय। दिनै मावबादा जोबखांनायनि उनाव 7 सान मावबादा जोबखांनायनि उनाव दिनै सानथामनि गाहाय हाबाफारि लानानै बे कनफारेन्सआ फैयै फैयै नैथि सानाव आगान सुरबाय। दिनैनि हाबाफारि बायदियै बागुरुम दिनैनि बिसम्बि बेखेवनाय बे हाबाफारिया दान्दिसे सिगां जोबनानै थांबाय। दायो सावरायमेलनि हाबाफारि सोलिगासिनो दङ। आं ओंखायनो बयखौबो खावलायनो लुगैदों हारिमु अनफावरि गासै मेथाइ खनगिरि दामगिरि रोंगौसार बिथांमोनखौ दिनैनि बे हाबाफारियाव दिनैबो फैनानै लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय हारिनि खननाय दामनाय देनाय मोसानाय गाव गावनि रोंगौथिखौ हारिनि मुङाव जाथिनि मुङाव खनफैनो थाखाय आं बयखौबो रिसेपसन कमिटिनि जानानै आं खावलायो आरो गाबोननि हाबाफारि बायदियै मोजाङै सोलिलांगोन होननानै जों आसा खालामदों। गाबोननि बे हारिमु बिलिफां समावबो गासैबो साफ्रोमबो बादायारि बिथांमोन जोंनि नामदांखा माने मेथाइ खनगिरि दामगिरि बिथांमोनखौ गोसो जानानै हारिनि मुङाव जाथिनि मुङाव खनफैनो थाखाय दामनानै होफैनो थाखाय आं रिसेपसन कमिटिनि जानानै आं खावलायदों। जों मिन्थिगौ जोंहा गोबां रिसेपसन कमिटि जानानै जि एसे मोजोमसे माने मावथि सेंग्राफोरखौ लानानै रिसेपसन बानजाय आफाद दानाय जादोंमोन। बिथांमोननिफ्रायबो जोङो गोबां माने जोंनि हाबाफारियाव मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोङो हेफाजाब आरो मददखौ मोननो हानाय जायासै। दुखुनांथाव रांखान्थिनि हालोदखौ आरो मा बुंबावनो दिनै जोङो गोबां स्पन्सर मोननाय जायाखै। जि एसे मोनदों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जि एसे मोनबोदों आरो जि एसे बिथांमोना गोसो गुदुं जानानै होफैदों बेखिनिजोंनो जोङो दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि 67थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुङै नैथि सानाव आगान होफैनो हाबाय। गाबोन जोंहा जोबथि सानाव आगान सुरगोन। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा हारिमु अनफावरि नोंथांमोनखौ आं गले गले खावलायदों जाहाथे बे हाबाफारियाव फैनानै नोंथांमोना मदद होफैयो। जों दिनै दुखुजों बुंनो गोनां जागोन बुंनो लुबैयो जे हारिखौ मोसानाय हारिनि हारिमुवा मोसानाय दामनाय देनाय बेफोर नायनोल' समायना नाथाय बेखौ खुंफुंनो हानाया मोनफ्रोमबो बानजाय आफादनि थाखाय खोब गोब्राब हाबा होननानै आं सानो। जायनि थाखाय हारिनि थाखाय मावनो ओंखारग्रा मावनो लुगैनाय मानसि सोद्रोमा मावथि सोद्रोमाफोरखौ खोब मोननो हानाय गोब्राब जानानै फैबाय। आं ओंखायनो खावलायदों जाहाथे गाबोननि हाबाफारियावबो लैहोर लैहोर फैनानै हारिनि साफ्रोमबो देंखोगिरि मेथाइ खनगिरि रोंगौसार बिथांमोना फैनानै हारिनि हारिमुआव मेथाइ खनफैनो थाखाय आं बयखौबो खावलायनानै बानजाय आफादनि जानानै बेखिनि बुंथिनायखौ खुलुमबाय। बर'लेण्ड नोंथांमोननिसिम फैनायनि थाखाय साबायखर जासिनाय जाबाय। गोजोन्थों।